unity ni kok de pro sapron ke sung mana ni unity bom hai no ho पृथ्वी नि जतो नि छै चिन बुबाग्रा सामानि पृथ्वी नि जतो नि छै यूनिटी जाति थांसा जाति बमबु जतो नि छै थांसा बर थुं जागा थांसा हाइछि बर जाति बाय जाति कुनु दिनो हाया छलाया चिनि व हके फनाने बसा फुजि साखरे माइ थांथेबो आरि फनाने बसा माहा बखावा के माने हाइके कक्साव आरे खरसा बिजनेसमैन अंगि थांगै गना जाके बुसाव के माने हाइके कक्साव माने चिनि दफा आगे उंहा बसां आगौ लहा अम जों खातुंयावै हामरे माने हाय अम हाय भाषा यूज खायो पृथ्वीनि जतोनि छै यूनिटी जाति के मारवारि जे जाति जतोनि छै थांसा बर जतो गना हाय मारवारि न नों कोछनो बिक्रानो याहाय जतो गना गुजराती जतो गना जे जाति यूनिटी करे बरं के बिक्रा राव अफ्रीका जतो निसे बिक्रा बर कम्युनिटी बाय कम्युनिटी 10% ची कुफु जाति आर जागाव बसी 90% कोसं जाति जे प्रोप्रो वाला लायो चिनो ने हाय कलो जमा त्यारिया हे वाला लायो जे प्रोप्रो तंलाय माने बाङै कुफु जाति 10% ची 90% न शासन खायो बरक थालाया जतो निसे वालो सेम चिनोर तिप्रासार थासा खांगे बर बाङै नांगिया दिनै बैबासो सावो थासा ओङै शासन खायनोबो बर बाङै नाङै बर बाङै नांगिया नों वालनो जि रोल खायनाव जुदि नों थासा दंके आमेरिकानि पपुलेशन बोसोरबा 24 कोटी इंडियानि 140 कोटी अमेरिका हिंदू मुखना के ने बिचने गोबां देश थर के किरिबो हाजि थर किरिबो बर भाई जुद्ध रवानी इमानसे तानो बिहायछि अमा हाके अमेरिका हि हकि किरिबा हाजि तिनी इंडिया 140 कोटी भाषा करे इंडिया गुजराती मराठी ने तमिल केरलियन कनाडा नॉर्थ ईस्ट चिनी इंडिया वो बहाय सेम चिनी त्रिपुरा बहाय जमते मलसन देबरमा कलय जे जाति थांसा करे बहंके बैबाय शासन खायजाव दिनै जों आसो कदो बसर शासन खायजाव फैमानि जों थांसा करे निबाङै इंगे जों थांसा करे माने जों बिख्रा गोराव हायछि दिनै जों थांसां दे खरकसा माने चुबा लायनि मानसिकता दंदे जों दानि बसकां आगौ माया खानायबा जोंबो चेलेन्ज माना नाय हायछि जोंबो बसकां आगौ नाय हाय होनो जों चेलेन्ज ना खाबा तासि गोरा आन बसा आंसि लेबार खाय चाय दंफानो राबा दावै चाय दंफानो आनि बसा इंजिनियर थों आनि बसा डॉक्टर थों नों चेलेन्ज माना नाय हायछि चेलेन्ज ना खांके नों पॉसिबल होनाय हायछि जों चेलेन्ज नाया गोस गोसिया